Hello guys, welcome to Narzary Education channel. दा जोङो माने सिगांथ' सावरायबोबाय नङा होमबा सेन्टेन्सनि बागै जों सावरायबोबाय सेन्टेन्सनि बागैनो सावरायबोनायाव जों इन्टारगेटिभ नेगेटिभ खालामनायखौ सावरायबाय नैबे जोंहा सिरिज बा पार्ट 16 जाहैबाय बे पार्ट 16 आव जों मा सावरायगोन जों इन्टारगेटिभ नेगेटिभखौनो एफार्मेटिभ नेगेटिभ सेन्टेन्सखौनो सावरायगोन दा बेयाव जों मानि बागै सावरायगोन इम्पारेटिभ सेन्टेन्स मोनसेखौ जोङो बोरै मा खालामगोन एफार्मेटिभ आरो नेगेटिभ खालामगोन दाना दा जों सिगाङावनो सावरायबोदों इन्टारगेटिभ आनजा मोनबा सेन्टेन्सखौ जोङो मोननै बाहागोआव रानबावदों होनदों बेखिनि मोननै बाहागोआ जाबाय जोंहा एफार्मेटिभ आरो नेगेटिभ बे मोननै बाहागोआव रानदों नंगौ फोरमायग्रा आरो नङा फोरमायग्रा दाना जों नायनोसै NB1 खौ इम्पारेटिभ सेन्टेन्स मोनसेखौबो जों मोननै बाहागोआव राननाय जादों इम्पारेटिभ सेन्टेन्स मोनसेखौबो जों माने मोननै बाहागो खालामबावनाय जादों दाना गाइस गोसोआव लाखि जाहाथे जों फैबा माने कुइसनफोरखौ खालामनो हायो बेसिकेलि जों माने बेफोरबायदि कुइसनखौ फैनाय मोना थेवबो माने कनसेप्सन क्लियारनि थाखाय बेखौ होबाय आङो दा जियानो जा भिडिअखौ नायलां आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दाना मोननै बाहागोआव राननो हानाय जादों बेफोर जाबायनाय इम्पारेटिभ एफार्मेटिभ माने थोननाय बोसोन होनाय एबा हांख्रायनाय नंगौ फोरमायग्रा दा जे बाथ्राखौ बुङो दा बे बाथ्राया फार्स्टनि बाथ्रायानो जों मा जागोन इम्पारेटिभ सेन्टेन्स नङा होमबा गो टु स्कुल बा थोननाय जाबाय गो टु स्कुल फरायसालिसिम थां बे बाथ्राया मा जागोन जोंहा एफार्मेटिभआव गोलैगोन मानो होनबा बियो थिग बाथ्रायावनो दङ बेखिनिखौ मा जोङो एफार्मेटिभ महराव गोलैगोन दा नेक्स्टखौ नाय दा नेगेटिभ होनोबा इम्पारेटिभ नेगेटिभ थोननाय बोसोन होनाय एबा हांख्रायनाय नङा फोरमायग्रा बाथ्रा नों फरायसालियाव थांनाङालै ना नङा होमबा नोङो मा होनो खामानिखौ मावनाङा नों उन्दुनाङा बेबायदि थिननायानो मा जागोन जोङो नेगेटिभ सेन्टेन्स नेगेटिभ इम्पारेटिभ नेगेटिभ सेन्टेन्स होनना बुंगोन बेबायदिखौनो दा गाइस बेखिनिखौ बुजिबाय होनना आं सानो आरो जों सिगांनि सेन्टेन्सआवबो सावरायबोगारदों इम्पारेटिभ सेन्टेन्सआ मा दा बेनि बागै सावरायबो बेखायनो आं बारा बुरजा डिसकास खालामनाङा होनना सानो दा जेयानो हक बेखिनिखौ सावरायबाय जोङो दा नाय NB2 नाय NB2 मा होदों बे इम्पारेटिभ सेन्टेन्सआव थानाय एफार्मेटिभ सेन्टेन्स मोनसेयाव इउ साबजेक्टआ थाखोमानानै थायो दा जों सिगाङावनो सावरायबोदों थेवबाबो खेबसे आङो गोसोखांफिननो थाखाय बेखिनिखौ लिरबाय इम्पारेटिभ सेन्टेन्स मोनसेयाव जोंहा इउ साबजेक्टआ थाखोमानानै थायोनो बेनि अनगायैबो बेबायदि सेन्टेन्सआव प्रेजेन्ट टेन्सनि जायोखाय आरो बेबायदि सेन्टेन्सआ माने प्रेजेन्ट टेन्सनि जायोनो बेनि अनगायैबो इउआथ' थाखोमानानै थाखायो दा प्लास बेनि प्लास जों मा होनो बेवहाय बेबायदि सेन्टेन्सआ मा जायो जोंहा प्रेजेन्ट टेन्सनि महराव गोलैयो आरो प्रेजेन्ट टेन्सनि जों मायाव मोनगोन बेखौ इनडेफिनिट टेन्सआव मोनगोन दा बेखिनि बाथ्राखौ जों सिगाङावनो सावरायबाय टेन्सनि बाथ्राखौ अलरेडि जों डिसकास खालामजोब्बाय दा बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायगोबा जोंनि प्लेलिस्टआव थां बे चेनेलनिनो प्लेलिस्टआव थांनानै नायबो ग्रामाराव जोङो माने बेनि बागै सावरायबोखानाय दङ ग्रामार सेक्सनाव दा ग्रामार सेक्सनाव नोंथांमोना नागिरनानै मोनगोन दाना ओमफ्राय प्रेजेन्ट टेन्सनि जायोखाय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो थाखाय डु बि भार्बखौ दाहार लाबोनानै आरो नट वार्डखौ लिरनो नांगौ दा बेयाव मानो सेन्टेन्सआ जोंहा माने नेगेटिभ बेयाव मानो प्रेजेन्ट टेन्सआव थायोखाय आरो प्लास जों माने डु भार्बखौ लाबोनांगोन आरो डु भार्बखौ लाबोनानै जों मा खालामगोन नट फोरमायनो थाखाय नङा फोरमायनो थाखाय जोङो नट नांगौ नङा होमबा बेनि थाखाय जों मानो नटखौ लाबोनानै लिरनांगौ दा नाय बिदिन्थिखौ जों बोरै लिरगोन दा बिदिन्थिखौ नाय जों बोरै लिरगोन बिदिन्थियाव नाय जेरै बेखौ जोङो एफार्मेटिभ लाबाय बे मोनसेखौ एफार्मेटिभ लाबाय बेखौ नेगेटिभ लाबाय नेगेटिभ सेन्टेन्स लाबाय अब्ला जों सावरायगोन नाय बोरै लिरगोन जोङो गो टु स्कुल हमबाय जों मोनसे लाबाय गो टु स्कुल बै नंगौ जाबाय नङा होमबा नाम्बार 1 नि बियो एफार्मेटिभ सेन्टेन्स नंगौ गो टु स्कुल होबाय जों बेनिखायनो माने जों मा लाबोनांगोन बा सिगाङाव डु नट गो टु स्कुल दा गोसो हो जोङो बेखौना जोंहा मानो नैबे जोङो भार्ब जाबोखाबाय नङा होमबा बेखौनाथ' अबजेक्ट फर्माव थांबाय बेखौना ओंखायनो बे जों सिगांथिं लाबोगोन बेखौ डु नट गो टु स्कुल दा बेखिनिखौ नोजोर होनानै ला दा जों माने कनफिउज जानो नाङा दा मोनसे एग्जाम्पल लाबावबाय जोङो लागोन
shut the door नङा होमबा दरजाखौ फां दा बेबायदि सेन्टेन्सआव जों मा लाबोगोन बा जोङो कनफिउजन नाङा do not shut the door बेबायदि बाहायगोन दा कनफिउज जानो गोनां गैया जोङो दा बेयाव रोखा रोखा जोङो बानायनो हागोन do it होबाय जोङो हमबाय do this work होबाय जोङो हमबाय होमबा जों मा लिरगोन बिथिं 3 नाम्बार जोंहा do not do this work बेबायदि सेन्टेन्स बानायनांगोन स' गाइस बेनो जाबाय जों न'खौ माने इम्पारेटिभ टु इम्पारेटिभ एफार्मेटिभ टु इम्पारेटिभ नेगेटिभ सेन्टेन्स खालामनायनि खान्थि दा बेखिनि बिदिन्थिखौनो बुजिबाय होननो सानो आरो जुदि नोंथांमोना हायोबा बे मोनसेखौ बानायना हर go to home बेखौ नोंसोरनि थाखाय होमवर्क होबाय आङो बिथिं मा जायो दा नेक्स्टआव जों सावरायगोन optative सेन्टेन्सखौ बोरै एफार्मेटिभ नेगेटिभ खालामगोन बेनि सायाव सावरायगोन जों दिनै दा बेखिनिखौ आं फोरोंजोबखानोसै नोंथांमोननो नैबेनो लास्ट क्लास जोंहा बेनि उनाव जों सावरायगोन भइसेन्स नङाबा नेरेसन नङा बेनि सिगां जोङो टेक कुइसन बा WH टाइप कुइसन सावरायगोन बेनि उनाव जोङो भइसेन्स आरो मा सावरायगोन नेरेसन दानाय गुबुन बायदिनो बे सेन्टेन्स मोनसेखौबो जों मा खालामनो हागोन गुबुन बायदिनो बे सेन्टेन्स मोनसेखौबो जों मोननै बाहागोआव खालामनो हागोन मा जागोन optative एफार्मेटिभ आरो optative मा जागोन नेगेटिभ सेन्टेन्स दा optative माने मा जोङो बेखौ मिथिनांगोन होनबा गोसो जानाय हास्थायनाय एबा आरज गाबनाया जोङो मा optative सेन्टेन्स बेबायदि सेन्टेन्सखौ जों मा होनो optative सेन्टेन्स दानाय बिनि NB1 खौ नायदो optative सेन्टेन्स मोनसेखौ गुबुन सेन्टेन्स बायदिनो मोननै बाहागोआव राननाय जादों दा optative सेन्टेन्सखौ गुबुन सेन्टेन्सफोर बायदिनो मोननै बाहागोआव राननाय जादों बेफोर जाबाय मा जाखो नाम्बार 1 optative एफार्मेटिभ गोसो जानाय हास्थायनाय एबा आरज गाबनाय नंगौ फोरमायग्रा नङा होमबा बेखिनिखौ फोरमायबाय आरो नेक्स्टआव जोङो मा optative नेगेटिभ माने गोसो जानाय हास्थायनाय एबा आरज गाबनाय नङा फोरमायग्रा बाथ्रा दा बेखौ जों बोरै लिरगोन बोरै फोरमायगोन नाय दा बेनि बिदिन्थिफोरखौ जों सिगां सावरायगासिनो दं दा बेनि सिगां जोङो कन्डिसन NB2 खौ सावरायग्रोदोनि NB2 आव मा दं सरासनस्रायै optative सेन्टेन्सआव मे बी भार्बखौ बाहायखायोखाय बेबायदि बा बेयाव नट वार्डखौ लाबोनानै लिरनांगौ जों बेयाव माने सरासनस्रायै जों मा नुखायो मेखौ जों नुखायो मेयाबो मोनसे मोन 24थानि गेजेराव बाहायजानाय मोनसे बी भार्ब बा नङा होमबा बी भार्ब बा अक्सिलियारि भार्ब बा हेल्पिं भार्ब दा बेबायदिखाय जों बेयाव मा नटखौल' लाबोनानै मा खालामनांगौ जोङो नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो गोनां जायो दा गाइस जों बोरै नेगेटिभ सेन्टेन्स खालामगोन बेनि सायाव जोङो डिसकास खालामनो थांगासिनो दङ बिदिन्थिनि गेजेरजों नाय जेरै लाबाय जोङो जेरै एफार्मेटिभ लाबाय जोङो बिथिं नेगेटिभ एफार्मेटिभ नेगेटिभ होमबा जों मोनसे सेन्टेन्स लानोसै नाम्बार 1 मे यू हेभ ए सन नङा होमबा मे यू हेभ ए सन होमबा जों बेखौ माबायदि खालामगोन नेगेटिभ सेन्टेन्स खालामबा नाय बोरै जों खालामनाय जागोन बे सेन्टेन्स मोनसेखौ जों मा लाबोनांगोन नट लाबोनांगोन नङा होमबा दा नट लाबोनो थाखाय जों मा नांगोन बेनि उनाव जों नट बाहायबानो जाबाय नङा होमबा मे यू नट हेभ ए सन दा नैबे जोंहा मेन भार्ब हिसाबै खामानि मावदों बेयाव दा नेक्स्ट सेन्टेन्स मोनसे लाबावगोन जोङो बा मे गड सेभ द कान्ट्रि 2 नाम्बार होबाय मे गड सेभ द कान्ट्रि
अब्ला जों बोरै खालामगोन बेखौ नाय मे सिंहा गडआ बेयाव प्रनाउन बा नाउन जाहैगोन ओंखायनो मे गड नट सेभ द कान्ट्रि दा बेफोरबायदि सेन्टेन्सखौ जों लिरनो हायो दा गाइस दा जों माने सिन्था खालामनो नाङा बेबायदिनो जों सेन्टेन्सखौ खालामनो हागोन दा गोनां जानाय सेन्टेन्सफोरखौ जुदि कमेन्टफोर नांगौबा जोङो माने नोंथांमोना हर जों माने मोजाङै बुजायनो सानगोन बा बुजायनो सानगोन बा मोनसे बिदिन्थि लाबावनि जोङो एफार्मेटिभ नेगेटिभ सेन्टेन्सखौ नाय मे ही दा यं नङा होमबा जों मा लिरगोन मे ही नट दा यं ना बेबायदि लिरगोन दा मोनसे एग्जाम्पल नोंसोरनो हमवर्क हरगोन दा नोंथांमोना लिरनो इनकारेज दा जुदि आंनि भिडिअखौ नायबाय थायोबा थारैनो बे हमवर्कखौ मोनसेखौ खालामना हरदो हमवर्क कुइसन मे ही फल इन डेन्जार मे ही फल इन डेन्जार दा बेखौ नेगेटिभखौ खालामना हरदो दा थेंक्स गाइस दा बेखिनियावनो फोरमायनो गोनां बाथ्राया दा जुदि नोंथांमोना माबाफोर बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सआव लिरहरनानै सोंहर बेबायदिनो माने बुजायनो सानगासिनो आरो नोंथांमोना मोजां मोनब्ला प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालाम थेंक्स